जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पष्ट भाबै सिगाङावबो प्रेस मिट होखांबाय बे आयदायाव आरो जोङो जोंनि डेलिगेट्सआव थांखि लादों। जों बुंदों जिहेथु आगुनि जोंनि गोजाम धोरोम बाथौ धोरोम बेयाव थानायखौनो जों लुबैयो, धर्मान्तर जानायखौ जों कामना खालामा। आरो माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों जे धर्मान्तर जानाय मानसिफोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन। बे खेथ्रआव जों खौसेथि बर' सुबुं आफादा एकमत नङा। आरो जों नायदों लुकुर कमिटिनि जिथु प्रतिवेदन बेयाव गुबुन गुबुन क्राइटेरिया होदोंबाबो धोरोमखौ उल्लेख खालामाखै। गतिके जों ट्राइबेल हिसाबैनो जयै थानो मोननांगौ। आरो जुदि धर्मान्तर जानाय मानसिखौ ट्राइबेलखौ दानोब्ला जों माइनरिटि जागोन, जोंनि सुजुग सुबिदाफ्राबो खम जागोन, बे जोंनि थाखाय खहा जागोन होननानै जों बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गनाया। आरो जिहेतु दिनै बाथौइजिमा दिनै सेन्सासआव मोनसे लिरनो मोननाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा, जों बेखौ बयबो बरायनांगौ आरो जों बरायदोंबो। आरो बे आयदायाव जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जादों एसे। खावलायदों जे बाथौ हारिफोरनि गेजेराव बा गुबुनफोरखौबो हायोब्ला बयबो बाथौइजिम लिरनांगौ होननानै खावलायदों मोनसे। बे खावलायनाया बर' हिसाबै जादों, बे गोग्गाथाव बाथ्रा। आरो जिहेतु दिनै 30 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दङ, बिनि मादाव बांसिनानो बाथौइजिम नङा होमबा? बाथौइजिमखौनो लिरगोन। जों मोनसे तुलना खालामना नायनो हायो, रिजायनानै नायनो हायो जे जिथु फारसि जुरास्टार जिथु धोरोम, बे धोरोमनि सुबुङा दिनै सारा भारतबर्ष नाङै बुंनो थाङोबा 1,60,000 सुबुं दङ। बिनि मादावनो बांसिनानो 50,000निफ्राय 60,000 सुबुङा भारतबर्षआव थायो। खिन्थु बे 50,000 मानसिनि थाखायबो भारतनि जिथु संबिजित बे सेन्सासआव बिसोरनि थाखाय मोनसे खथा दं, जुरास्टार होननानै बिथांमोना लिरनो हायो। गतिके जोंनाथ' 20 लाखसो जागोन बाथौइजिम लिरग्राया। गतिके मानो गिनांगौ जाखो? बाथौ हारि जेसेबां बाथौ सिबिग्रा मानसि दङ बा गोसो मोदोमै जाय बेखौ मोजां मोनो बे लिरगोन बाथौइजिम, बेयाव बुंनो गोनां गैया नङा होमबा? दिनै पार्सनेल बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि बेक्तिगत आं सत्संगि मानसि, खिन्थु सेन्सासआव आंथ' बाथौइजिम लिरगोन, बे आंनि बेक्तिगत डिसिसन। बेयाव रावबोथ' हुखा-बादा होआ नङा होमबा? सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ' हुखा-बादा गैया, उइलिंलि सोरबा लिरोबासो। दा बे खेथ्रआव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ मालाबा मालाबा एसे हानदेर हरनाय थानायखौ जों नुदों। आरो बिथांनि बुंनायाव मानसिफ्रा एसे भुल बुजाबुजि जादों। बिथाङा बुंबाय थादों जे बाथौखिनिया बाथौ लिरबानो जथेस्थ', सेन्सासआव बेखिनिया जथेस्थ'। जोंना बुजिनायासो भुल जादों बिथांनि बुंनायाव, जोंना बुजिनाया। थारमाने बिथाङा बुंदों जे मोनसे हारिया धोरोम सोलायनायनि उनाव मोननै बेनिफिटखौ लानो नाङा, मोननै खाबुखौ लानो नाङा। दा जेब्ला ख्रिष्ट धोरोमनि सुबुं, थारमाने जोंबो मिथिगौ आरो बिथांमोनाबो मिथिगौ रोखा जे मोननै सुबिदाखौ लादों, बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों। थारमाने ट्राइबेलनि जिथु सुबिदा बेखौ लानायनि बादैबो जिथु माइनरिटिनि सुबिदाखौ लायो, स्कलारशिप होन गुबुन गुबुन सुजुग सुबिदाखौ बर' ख्रिस्टानफ्रा लायो थारमाने। गतिके बिथांमोना जुदि बोरैबा जुदि माइनरिटियाव थाङोबा ट्राइबेला माइनरिटि जागोन नङा होमबा? गतिके बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे माइनरिटिनि सुबिदाखौ लागोन ना ट्राइबेलनि सुबिदाखौ लागोन, रोखा मोनसेल' जाबा मोजां होननानै बिथाङा फोरमायदों। जोंनि गेजेरावसो भुल बुजाबुजिया जादों थारमाने बे बाथ्राया। गतिके बे बाथ्रायाव गोनो गोथो जानांगौ गैया, जायहा गोसो दङ बे बाथौइजिम लिरगोन नङा होमबा सेन्सासआव, आरो बे सेन्सासआव लिरनो मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं